Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube चैनलाव फिन बरायनाय जाबाय. So दिनै संक्रान्ति मोसौ बैसागु बयबो गावबागाव न'आव आरो गावबागाव गलिफ्राव रायदों खानानै होयो जाहाथे न'खराव गाज्रि नोजोरफ्रा हाबनो हाया बिदि फोथायनाय दं आरोना बर'फोरा गोदोनिफ्रायनो. स' बेखौ मोसौ बैसागुआव खायो आरो जायहा मोसौ दङ बेखौबो फुङावनो मालाय थुखैलुबै फोथा गोसोम थुनानै मालाय दुब्लियाव खाहैयो जाहाथे जोंनि मोसौआबो जेबो खैफोदाव गोग्लैया. माने बिदि फोथायनाय दं आरोना गोदोनिफ्रायनो, ओंखायनो जोंबो मानिनांगौ जायो बयबो बर' हारिखौ लाखिनोबा गावबागाव मोनसे फोरबोखौ फालिनांगौ जायो. स' बोसोर गोदाननि बयखौबो हामलायनाय जासिहरबाय. नोंथांनि न'खर गासिबो फेमिलिफ्रानो मोजाङैनो मोजां बे बोसोराव साक्सेस जालांनो हाथों आरो हेल्दि थाथों. बयबो लोमजाया साजाया बे बोसोराव मोजाङैनो मोजां बयबो थानो हाथों बेखौनो आं नोंसिनाव आर'जखौ गाबो. आरो येस, थेंक इउ स' माच फर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय. दा जों बेखौ खाग्रोगोन ओमफ्राय बेखौ खाखांनायनि उनाव जोङो बयबो मिथिखायो संक्रान्तियाव जोङो हाजो गाखोहैयो होननानै. बयबो बर'फोरानो बावखुंग्रियाव थाङो, गाखोहैयो. बावखुंग्रियावबो मोनसे एम लानानै गाखोयो, मोनसे थांखि लानानै गाखोयो कि जोंनि साननाया जाफुंथों होननानै. ओंखायनो बयबो लैहोर लैहोर फैनानै आलदा आलदा जायगानिफ्रायबो गोजान गोजान जायगानिफ्रायबो फैयो. स' नोगोर खुसि गोसोजों गाखोयो आरोना. स' बयबो मोजां मोनो बिदि ज' ज' गाखोनायखाय, ओंखायनो जोंबो गाखोहैसै एबारबो. दा जों न'निफ्राय ओंखारलांनोसै हाजो गाखोनो. थ' नायलांबाय थाबानो जाबाय गाइसमोन. ओमफ्राय दिनै संक्रान्तियानो समबारसो जानानै होदों. जोंना समबाराव मिरामिस थायो, सोरनाबा थाया, बाट जोंना थायो आरोना. ओमफ्राय जाया बेदर, ओंखायनो गोखा गोखैयाबो मिरामिससो जासिगोन. खिन्थु बेदरजों संबा गोथावसिन जायो आरोना. एबार मोनजाथ'वाखिसै, बाट जेबो नंला. ओमफ्राय दा जोङो सराइखेला बाजाराव लाखिदों माबाफोर बायनोबा मेथाइफोर लांफाखासै हाजोआव जानो उखैबा आरोना मेंनानै. ओमफ्राय दैयाथ' बेहाय गोजौआव जा दाम जाहैयो, ओंखायनो बेहाय लाखानांगौ. जोंना 10-10 थाखानिनो मोनो, ओमफ्राय गोजौआव 50-20 रुपिस लालाबायो. 10 थाखानि दैखौ माने 20आव लाहैनो दे. मालाया मेथाइ बायफैयो, बेहा जनसन्स बेबि पाउडारनो. गाइस आंना पिम्पल जाबाय मोनथिबाय अइलि स्किन जानानै. औ आरो हरनाय मालायफोरना औ आंखौ हारसिं स्पिकार खालामदोंमोन ना मानसिफ्रा नै फैगासिनो दं. इलाकायाथ' बे फैखायो. औ आंखौ Hi guys. Welcome to Helli's vlog. फट'शुट खालामफैबा थाइबें लाबोखै जोङो. आया बावदों. दा बेयाव फैथारला जागोन थाइजौ फिथाइ. औ
सफैबाय एबार गाखोनोसै एबार स्टेज मोनथास मानदों अ सान्दुं जायोना स्टेजआनि औ सान्दुं जायो दादा जायोमोनदां स्टेजआ बै स्टेज जायोमोन बिथिं ओरै स्टेज बैथिंजाय ओमफ्राय जों ओरै गाखोहैगोन गाखोग्राया ओरै थांबाय गाखोजेनबाय बेनि फार्स्ट मन्दिर मोनबाय ओमफ्राय थांसै बे खुलुमनानै थांनांगौ बयबो डेन्जार नै मालाय बेना सान प्रटेक्सन नो बेनो ada rastian जायाखै जाबाय dan मेंबाय मोनबाय थांसिनो सेन्देल लानायलाय सेन्देल गानबोनानै मेंबाय ayo gıdırız bay माबायदि मोनदों गाखोनानै मोजां मेंगोना मेङाखै मेंगोना मेङाखै थैखागोन गोदो जाजोब्बाय मानसियानो 어디 소리? 마스 피야. 아이칭 좀 피요. tat. 사무장 봐라.
나도 간발, 간발. 자, 또 쓰레기 많이 싸. đây này đi bên này vui lắm nè Cakrai. Chalo. 능 신나다 삼촌 가스는 있었네. Sisa kaskaman kagasno pedaso man seperti sagasno ayo zabura man seperti ganyan fungal seperti kananggo nasa zabura sabay oh my god supi bai ka haya supi na se ichiro sa thale mune dikhale ka haya ka din na sanar kusuna isna me thik se oi chingure Nhanh là nó là đi đặt cái này em thấy này trên này ta đặt thêm là đọc Sista kan nữa Dạ xin lưng thằng ơi Xin lưng thằng qua Kitna, uncle? Please. 같은 쌤을 해. 나야 난 화양 바람을 바라는 그네 못제게요. 비시랑 아침이야? Sotto Ponchas. 폰사스 느. 폰사스. 그만 끼고 lại. Đi nhà đừng la kìa. La cái thôi là. Ăn cũng đi Cá cơ. Cá cơ đây. Cá cơ đây. Badai lain-lain risiko pansah Makai. Mansura. boleh nanggo poibe rezalta sabaikon ea monso ibu rityodo Notice. Kena bawa ke? Filter. Ang green ko sa'yo. Yung banyo man siya.
गारि माबानानै दोनफैनाया जोंखौ दोननाया बे लामायावनो आंसो सालायगोन गाइस आंसो सालायनानै थांगोन गाखोगोन ना गाखोआ आं सालायनायाव आं उरायनो दानो गोसो गैथ'आ राबारखौ बिदिनो बानायो गारि नागिरनानै सौग्लाबनाया नै नै बोरै खेलायनांगौ जोङो Nani baik pilih angkau apa beli? बेरायफैखांबाय जों बेवहाय मानसिफ्रानो जा फैयो फट' लाफैजोबो बैसागुनि बारि बिल्डिंनि स्ट्राक्चारानो ओरैबायदि मोजां रयेल एकदम रयेल आलदा जायगानि बायदि मोनलायलायो ना वाव मोजां जाबाय बिदि खालामफैनाया ओमफ्राय उनाव हाबहोगोन ना हाबहोआथाय बिसोर फैबा जोंबा हाबफैनांगोन जोङो दा जाहांदों बेनिफ्राय दे बेखेवना होनो बेनिफ्राय माबा आयौ नै बेकग्राउन्ड बेखौ होनो नोंखौ इउटुबाव नैबे मानसिया बेखौ मोनजाबासो खुसि जासिगोन बे एबार डाइरेक्ट न'आव थांसै बाबाय गासिबो मेंजोब्बाय ना चलो